Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर। आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जागोन दिनै सासे लोगोनि एनिभार्सारि दं। बेयावनो लोगोआ जोंखौ इनभाइट खालामदों, बावनो थांगोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायफालां। आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। ओमफ्रायो दा आं सासे लोगोनि न'आव सफैनानै दंखायो। ओमफ्राय बेनिफ्रायनो थांसै। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। केक लानोसै जोङो लोगोनो केक हैनोसै। बे लानोसै। बे मोनसेखौ लांनोथाय जोङो आयौ सान्दुङानो नायसाय, मेगनानो नायनो हाहां हायाहां मोदानजोबो। सान्दुङाव नायनोनो हाया, खाफाल सागुलायो माबा नायबाथाय। दा जों गौराङाव थांगासिनो लोगोफोर। मोनहां जाबाय। गौराङाव लिंहरबाय आरोना लोगोआ। गौरां दै, गौरां दालां। नै सफैबाय। दसे नेनोसै, लोगोफोर दंबावो। नै गेट। थांनाय जागोन ना जालाथाय जोङो बैग्रिबारियावसो थांसै दे जोङो। नै आसोल टट'आव जिरायदों, सोरनिबा टट'। मालिक गैया। फैदै, लोगोफोरखौनो नेफैनांबायसो मालायनि टट'आव जिरायनानै। मालिक गैया। साइख्लुम गैया नालाय सोरनिबा टट' लाखिनानै दोननायावनो जिरायनानै थाबाय लोगोफोर। गैया, दिनै सान्दुङाबो आजां गाजां दुंनानै होदोंना। आयौ गरमानो थैनो बायदिखा। सान्दुङानो जाहां जोंखौ फैदो। ओरैथिं थांगोन जों दा। लामाजों थांगोन। नों सालायग्रा। नोंनाव सफैबाय। औ दे फैदो। जों दा गौरांनि खोलाहा फैबाय। बैग्रिबारिथिं एसे दै जिङावसो जिरायगोन आरो सान्दुं गोसाना। एसे थान्दा जानांगौ, बिफां सायाव थांसै दै जिंफ्राव। सान्दा नागिरबाबो मोना, एसे बैथिं थांफिननोसै। जायगाखौनो मोनाखै जोङो, साया गोनां बिफां गोनांखौनो। ओमफ्राय सायख्लुम नांगोन, बै बिफां गिदिरनि सायायाव माबायदिथाय। गौरांनि दै। नै लोगोफोर, बेहायबो मोजांथ' जायगाया। बै दै जिङाव थांसै सान्दानो।
मेथाइ बायदिसिना जाहैनोसै जोङो। नै लामायानो गाज्रिथार दै जिं ओंखारलांग्रायाव लोगोफोर नायलाय गौरां दै दाख्लै अखाजों सुस्राजोबदों आं। फैदो थौदो लामायानो नै अखाजों सुस्राजोबदों माबायदि जाजोबदों नै जायगा न' सान्दा लोगोफोर सान्दुङानो सान्दुं देन्जार सान्दुङानो हेलमेट हमनांबाय लोगो नै थाबायनो हाला लोगोफोर लोगोआ जोबथाखा सान्दुङानो सावथाल खालामजोबसिगोन जोंखौ ओंखायनो दै जिङाव सान्दा नागिरदोंमोन गैया सान्दाखौनो मोना। बिफां फांसे साया मोन्दोंमोन उफाय गैया बावनो थानोसै दै जिं मोनसै नै रेडि जाहांबाय लोगोफोर केकआ नायदो सोरनि हेपि एनिभार्सारि सुप्रिया एन्ड राजा थागथि नै रेडि जाहांबाय र' एसे जाग्रा दं थान्दा जानोसै थान्दा लोंसै थांगौ स्नि जाबायलै जोंहा नै मोना नङैखायनो बारा समायासै सारस्रिनाय थाबाय
नै दैया लोगोफोर नोगोर गुवार जानानै दं मैयाफोर अखा हानानै नै बाला जाजोब्बाय ओरैथिं दैबानाजोंनो लोगोफोर आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै आं नोंथांमोननो बारा मोजां भिडिअखौ देखायजोबनो हायासै ओमफ्राय दा जोङो न'आव थांसै आरो जोब्बाय ओमफ्रायो मोनाबाय आरो एसे ओंखायनो दा न'आव थांसै ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामनानै हो लोगोफोर बाय बाय लोगोफोर